orang lama kasuka आंदोलन खालायका सेमानो खालायका बसर पुर बसर खालायका जों ता खालायबाय सेम आबोनो गतरा खालाय दङ जों सेंग्रानि मुसुमानि का हायसे दिनै हो त्रिपुरा हास्तेङो जे बीजेपी नि त्रिपुरा सा उइं दंनाय जन जुता मुजा हुनि दंनाय त्रिपुरा सारो बरक सिंना रिङेदा मिया सुतार मुरा सिनि त्रिपुरानि मुख्यमंत्री फायथाङो त्रिपुरानि मुख्यमंत्री फायथाङो बनो सिंना रिङेदा सार बासिनि महोदय जों तांनि त्रिपुरा सा परिनाय रक फाइनाल परीक्षाओ नोंनासो त्रिपुरा साना हामदोंनाय त्रिपुरा सा एलाका मान फाइनाय बासन नि दंफायो त्रिपुरा साना उन्नयन खालामनाय एनि साइ दङ त्रिपुरा साना मोथांनाय एनि साइ दङ मुदिनि नाहामानि त्रिपुरा साना न मोथांनानै एबो गथगतरांनानै नि सावुं कायके आंनि सिनि सरारा ककपुर परीक्षा खम्पुर रोमा स्क्रिप्ट मारै आंना आबो तांनि सिमानि रिया तांनि बरि आंना काय आबो जों सोलोंथाइ दङ जों तामने साइडआव जों बीजेपी खालाया देशनि गौरव मुक्त एलाका होननाय थाजिमा ताखुखौ सामने कमथे बीजेपी खालाया अंके जोंनो दफाबाय दफा सिमिक सकाइया जोंनो बरमती सकाइया जोंनो ताखु बुखुबाय सिमिक समाइया सकाइया हिसाबनि पयन्त सकागै मानाय जे पार्टी दङ काके आबो बीजेपी पार्टीनो मानो हिसाबनि पयन्त सकागै माननाय जा पार्टी और बीजेपी गथेक सागा ताखु बुद्ध हारिबागै खाजन ताखुते बुखुजों जों सेंग्रानि मुजुङो दिनै जे राज्य सरकारनि कतर मन्त्री रक सिनि त्रिपुरा सा मन्त्री रक चिफ मिनिस्टार থেকে आरम्भ खालाय जतन साइ दङ त्रिपुरा नाकि नेशा मुक्त राज्य खालायनाय हिनाय फियाबा जों खाजानि ताखुते बुखुजों जों तामुलुक जाक दिनै तामुलुक जाक সেই বরক नेशा मुक्त खालायनाय नो किन्तु त्रिपुरा नबरक नेशा मुक्त खालायनायनि थांदोंया त्रिपुरा नबरक नेशा जुक्त खालायदों नेशा जुक्त तामके जिन बरक जे ड्राग्स सामने जे इंजेक्शन न बने जे हेरोइन फेमने जे याबादा हेंता जे फेंसिडिल फेमने आ गाड़ी फुम चापनो रम जायगा जे त्रिपुरा जा हापैनाय जे त्रिपुरा सरक सावनाय नष्ट मने आ गाड़ी का चपन मन जायगा तामनो रम नेसा मुक्त खजे नितामनो रम सिनि रो जों किसान मिसा नगना गिनि खलाय जाग्रा माने जों किसान मिसा मतायो रुतुइका किसान मिसा फालैबो मानखा आ मानुनो आबनो के तेरेन बाय रहरमिया गाड़ी बाय रहरमिया साइकेल बाय रहरमिया ताबो ताम फयो जे सिनि हानि नखरि थांमोनि आबनो को रमिनारगो जे बुनि हानि फायमने आबनो के रमिया ओ जागा रेरुगो तांगै त्रिपुरा सरक नष्टमतु हिंगा अब जागा नेशा जुक्त दांखा ना नेशा मुक्त काजै नेशा मुक्त निमरामे और नेशा जुक्त खलाय दङ काजै ताखुते बुकुचं जे चीफ मिनिस्टार त्रिपुरा आसामनि बागिदाय ऑन कैमरा वो पक पाजी साइ थांगनो आ बरक गुनो पुतु थांगोन करै एडिसिओ नाकि बरक 6600 कोटी टाका रां रहरन जागो किन्तु একটা মেমু ফুরুদুকে ফুলুগুই মেনजा जों दिनै टप बुकर सेका पाइ रहजां मबाय जों दिनै वाक नेकाता कोदे पाइ रहजां मबाय जों दिनै ताखुम बरजाक बाजानि बोसा पाइ रहजां मबाय जों बीजेपी नि लगे लगे हिमि दंनाय ना जों सिनि दफानि बागै